जों डेभलप उंया हनै जे सामने त्रिपुरा सरंनि माने चाया 50% चाया निजिनि खुद त्रिपुरासा जरा खानाय दंनाय आंबो त्रिपुरासा न माने सिनि न चाया दं 50% न हनै माने कुलो कारण तामो अ कक्रमनि रिजन सायाखौ तो खनागला जों त्रिपुरासा बै त्रिपुरासा ताबुक जे कुनु कासा फेसिलिटीनि बेपार तो आं साइनो थांगा आबो सिमिया जों त्रिपुरासा चुकिलायां माने कासा बै कासा न सामुं नांयां माने abo kaisa mane point tongo sung saime yang mane kulo hengkai sini borok rok igu toton tongo mane kya wa political party ni leader tangi thanga kai othoba kun kaisa officer ngi thanga kai torjak mane sijak mane ni saksino bunyo help khanya na ya ang mane cooperation ni obab tong mane kaisa bai kaisa na chobala yang mane amon no cooperation obab saijok khaile ya ta amo kaisa reason ngi basao sudobo simia tabugro mo jadi ang jeta kok samani ani aba bunyi phanang khata somoya ang amti bo khanaka ang to tauk tibra kok sai dong tibra sa hisabe jara tibra kok manai ba sini kok borok do manai abko to kam kono bujinai jorao tibra sangai wansa kok phan saka kam ke sasu gya example aba ang bo amti nu khaprai no ani koroko ang somoya wansa kok baibo sawo somoya english baibo sadago and somoya hindi baibo another video to mo jora kintu ang somoya ang wansa kok baibo repur rogo a kok no bui saka mane nang wansa kok se kam ke mansu yang ka tangai wansa kok no sa omo ka sa negative point ta do tamgoi mana ang wansa kok kam ke mansu ge tung ani je pari mane abuna ang sanai ang to wansa ya ble ani mother tang se kok borok kang busgle expert ang sinaba je mama na abuna saja nang buji bole and onno wansa go buji tong এবং বস হাইমানো ব টিব্রাসা বসে ওয়ানসা কক মাইয়া নে হাইপনো পতো বুজি দङ কক न एंको उ जगह सिनि बर रखा तांग जाव खा माने उ जे आनो जे हन्नाय र आंखो तो खातैया जरा वक्ता माने बरक गबांग बरक न अमा हाइके क्लेम खाइजागो एंगाय उ जे क्लेम खाइबानि आबो कैसे नेगेटिव पॉइंट थां एंगा आबो टिब्रासा जायां जाव कथा जागाव माने ए जे टिब्रासा न एनकारेज खाइनाले कोइ नों बोनो ताव खाइ दंनि नखा ब्लेम जे खाइ दंनि दिसि इनका माने बरक नि नेगेटिव थां जेकुनो बरक जेकुनो सामुं तांना मुसुं फन दंदि सामुं ताङै माया थां इनका आमो काइसा सिन टिब्रासा दुस आरोबो आं जे 50% नि सामानि गावमा दुस सुङै दं तार कुनु समयो जों अबहाय गबां मानो सुतो आं निनि एबा ताम होनबनो बांला कक न सिमि साय सामाने कक या कुनु जराओ आं अबहाय कक त्रिपुरा रगो बप्ति नुखा कुनु समयो हिंदी कक फन साका कक त्रिपुरा बान साका निनि सांसाति फनंग खा जेकुनु चैनल समय पर हिंदी बाय याखो बांला बाय कुनु समय इंग्लिश जायो साजो इंग्लिश जायो बा आं नुखा बाक्सा जागावा इंग्लिश बो साया हनै साजाक मनै ग उ स्रांनि जातिदा बर जानि साब जानि आबो सालाय मनि आ जागाव बो इंग्लिश सेमा एखा तांखाय साबा अपति रक एनका उ जे नेगेटिव जे नरक जे कमेन्ट खैमनि आबो भुल दं ओंखनाता नों बमाया हायापनो नों बुदा बुजिखा कखे आबो हायसि ताबुक जेकुनु बरक खरकसा जेकुनु फना सामुं तांना थांका सापनो साका कक बाय फनो आबो जुदि न सावै नों बुजियां थांकाय अथवा काहामकास बुजिनाय मेके नों बमाया इंग्लिश पानंका हिंदी पानंका बांला पानंका माने नों जुदि एक्सपर्ट होनखो नों आबोनो बुजियो होनखो नों बोनो ब्लेम खाया नोंबो एक्सपर्ट निया ओंखाना आबोने बागैनो नों बोनो ब्लेम खायो अबा हायता कखे लैंग्वेज सा कक साजागो जों कक बरक सालायफोरका आं इशारा बायनो मुड बायनो बुजि थांया दे अपति होनो नै इनखौ अन्नानो लैंग्वेज सब अपति होता इनखौ जों कासिनो ब्लेम खायो माने हिंसा खायो माने है आबो अपति खिं खामोला इदाय खिं खामोला नै माने आबो कासे सिनि नेगेटिव तंखौ डिफ्रासरनि बिसिङाव नेगेटिव तं माने अबा हायता इनखौ जों गोबां सामुं न जराव जों सामुं तांना मुसुंया सामुं तांयां माने सिनि बर रक गोबां सामुं तांलायो तांया लोंया हायपन नां माने सामुं तांजगया डेभलप ngै माया डिफ्रासरनि बिसिङाव गोबां अबा हाय सामुं तंखौ जा सामुं नाखि रुतुक खुतुगै तांजगया चिकन सामुं नै आबो नरि तनै रिमानि
abon non ta tangni hini hiale joto samungno tangna nangnai somoyo as a human being जों बाजी तंगनानि बागै निजिनि एक्जिस्टेंस नि बागै स्ट्रगल फॉर एक्जिस्टेंस जों जतनो खाय चलिनो नांनाय अब बिनि बागै सामुं हनै जों बनो नरि तनमारबाय जों डेभलपिंग या नों एज ए अकोना फानो मास्टर डिग्री पास खाय दं इंजीनियर पास खाय दं डॉक्टर पास खाय दं अब नॉट ए मैटर समयो नों डॉक्टर फांगी दंदि इंजीनियर फांगी दंदि डॉक्टरेट फांगी दंदि तम खाय नांनाय नांखांगे नि नखला फाननांगो नों नखला फारिमा दंनाय समयो लेट्रिन सुनांगो लेट्रिन सुइमा दंनाय आजागा आं आसे परीक्षा आंतांगायाव सामनो खायनानि नै निनि मेंटालिटी रो तुइ फेकेंगो न नों ngैमाया दिब्रासारनि बिसिङो साधारण माध्यमिक पास फाननोखा एग्जांपल माने बसे ताइकुनो तांना नायलि आं थांगा आं आसे परीक्षा ताम तां दंना नाबनो केवबा नों निनि हानि बेकार दंवा साय नों अटो फन चालकदि मारुति गाड़ी फन चालकदि नै बुमाव हपानो समयो आ सामनो तांलि नै एडवाइस केके रिफ्यूज खाइलो नेगेटिव पॉइंट माने जों माने डेभलप उंनानि बागै जे सोर्स दंमानि आबनो जों एक्सेप्ट खायनाया गसिनाय मे नों माने बागै बो कायसा सिनि रीजन नोंनि बासाव जे जों डेभलप उंमाया गवा जे पॉइंट कावमा दंमानि अ पॉइंट अफ जतनो आबो उ 50% खलाय जों जतो सामुंगनो जों रिफ्यूज खाइरि मानि निजे बुसुकनाय इंनि आबनो साइबिया आं बुसुक हिलिकिया आबनो साइबिया किन्तु निजिनो जे गसिनाय माने आंगासो कटरन खानै आबनो बागैनो जों डेभलप निया आबनो 50% हनि माने आं हियाखा जों डेभलप ngै मानो ngै माया या जतनो सामुं तांलाय तांनि डेभलप निया नाबा किन्तु सामुंनो जों कम तांकुगो एवं जे सामुं जतो सामुंनो तो आजुंगामो सामुंनो बासामो सामुंनो कक सामो सामुंनो नोंबो पॉलिटिक्स थांगै कायसा बक्तृता रेमो कायसा सामुं नंखा पार्टी पार्टिसिपेशन खाई बुनि पार्टी लगी हिमा कायसा सामुं नंखा माने बस सामुंनो जों तांखांखबा दारि डेभलप मानाय निजिनि सेल्फ सफिशिएंट नंनाय बगै आ सामुंनो रुकनो नांनाय जों जतो बरनो माने जतो सामुंनो खायन बगै बुनि डिपेंड खायकेंगिया निजि नॉट निजि खुद न कॉन्फिडेंस नागै जों इंडिपेंडेंट नांनाय सेल्फ सफिशिएंट खाय जों माने बुनि सुंना नांगिया ताई इनका जों डेभलप होंगो ऑटोमेटिकली आबो हानियो जों ngै थानाय ताई साना सनांगिया इनका आ जगह न सुनि कमी दंमोन आसंनो कक तिनि बगै